2003 मायथाइनि बिटिसि एकर्ड हारिनि थांनाय थैनायनि बाथ्रा दिनैनि समावहाय गोबां रायखांजादों आरो बे मोगथाङावनो दिनै महर लागासिनो दङ। रिजनेल पार्टी गोनांथि दिनै जानानै फैदों आरो मोनसे सोमावसारफुनाय हारिफोरनि थाखाय बे गोनांथिथार। थांनाय जोंनि हारिखौ रैखाथि खालामनायनि थाखाय जेब्ला जोङो जांख्रिथायारि हाबाफारि लायो, सोमावसारनाय हाबाफारि लायो बा माबा मोनसे बिग्रायारि खुद्रिसारनाय जेब्ला जोङो दिन्थियो, माबा मोनसे जोंनि थाखाय गोग्लैसोनाय जाहोनफोरखौहाय बोखांनो थाखाय बेबायदि हाबाफारि लानो गोनां जायो। पलिटिकेलि दिनै जोङो गोबां सुक्तिनि उनावबो जुजिगासिनो दं आरो जुजिलांबाय थानांगोन। बेखौनो दिनै साफ्रोमबो अपोजिशनबाबो रुलिंबाबो हयथ' गाव गावनि एंगेलजोंहाय बयबो बेखौहाय नाजागासिनो दं। बर्तमाननि समावहाय बाइ इलेक्शननि गोबां नारा-नाथा गावजों गाव जुजिलायनाय, बेलाफारसेथिं 2025 मायथाइनि जानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि थाखायबो लाहार-फाहार सोलिगासिनो दं। बेनि गेजेरावनो गोबांथार बाथ्रा सिखांबाय थादों। जोंनि थामथि गोरोबथानि जितु इनक्लुसन आरो एक्सक्लुसनखौहाय लानानै गामि सोसननाय बा दानख'नायनि गोबां दान्थे-बिदान्थे जोङो गोबां दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय जों बेखौ खोनानो मोनबाय। बेलाफारसेथिं सेन्ट्रेल दोलोनि सोलोआ माबायदि, बिथांमोननि बोलोआ माबायदि, बेखौबो जोङो सरासनस्रायै बुजिनो नाजानांगोन आरो साफ्रोमबो बेखौहाय बुजिनो गोनां होननानै आं सानो। आरो लोगोसेनो जों माखासे फ्लाशबेकआव थांफिननानै नायोब्ला उननि समफोरावहाय बारग'लांनाय सम, जिहेतु जोङो जेब्लायबो गोबांथार दैदेनगिरिनि खुगानिफ्राय खोनानो मोनो 17 बोसोर 4 बोसोर दिनैसिम जाबाय। 17 बोसोरखौ रायखाङोब्ला दिनै 4 बोसोरखौ हमनानै दिनै 21 बोसोर माने 21 बोसोर दिनै बारलांबाय। जों मा मोनखो आरो मा खोमाना लाखो, बेफोरखौ दिनै सुंद'यै नोंथांमोनजोंहाय आङो नैबे भिडिअनि गेजेरजोंहाय सावरायनो होननानै लादों। जिहेतु नोंथांमोना आंनि पार्ट 1, पार्ट 2 आरो पार्ट 3 मानगोनां जोंहा एक्स MLA बारग' मिलिटारि सेक्रेटारि BLTनि आरो बारग' एक्स MLA आरो BPF हान्जानि गोख्रों दैदेनगिरि बिथां एन्ड इम्परटेन्टलि PCDR समावहाय जे PCDR मुंनि गोदान पलिटिकेल हान्जा दानायाव बिथाङाबो गोबां बिहोमा दङमोन। दा बे मानो थांनाय मानो थाङाखै आरो मा जाहोननि थाखाय बिथांनि बिबौ फैफिननो गोनां जाखो, बेखौहाय आङो नेक्स्ट भिडिअ लाबोनो थांगासिनो दं। बेनि सिगां नैबे जाखिनि टपिकखौ आं नोंथांमोननो खोन्थादों, बे पइन्टनि सायाव दिनै माखासे सर्टै माने सुंद'यै नोंथांमोनजोंहाय सावरायनो होननानै नैबे भिडिअ बानायनाय जादों। स' आसा खालामदों नोंथांमोना धैर्य लाखिनानैहाय नैबे 10 मिनिट 15 मिनिट समायखौहाय आंजों लोगोसे होफालांगोन होननानै मिजिंथिबाय। गिबियावनो 2003 सननि जितु बिटिसि एकर्डनि बागै जोङो माखासे गोबांथार मानि दफा दङ। बे मोनफ्रोमखौबो सावरायनो थाखाय नैबे भिडिअनि गेजेरजोंहाय पसिबल नङा। बेनि थाखाय आङो माखासे जिहेतु बर्तमान बिटिसिनि जे बाइ इलेक्शन जागासिनो दं सिडली समस्तिखौ, बेवहाय हितेश बसुमतारी मोनगोनां एक्स MLA बिथाङा माखासे बाइट हरनायनि सायावनो मोननैसो खोथाया सोराङाव फैदों। बेखौहाय दिनै नोंथांमोननो फिन खनसे आंनि चेनेलनि गेजेरजों बेखौ एसे सुंद'यैब्लाबो एसे स्पस्थ'यै नोंथांमोननो बुजायनो होननानै आखायाव लादों आरो आसा खालामदों नोंथांमोना बेखौ बुजिगोन होननानैहाय। स' बिटिसि एकर्ड 2003 सननि मायथाइयाव जे जादोंमोन, BLTजोंहाय भारत सरकार आरो आसाम सरकारनि गेजेराव जितु गोरोबथा मोनसे नैथि गोरोबथा जितु जायो BSc एकर्डनि उनावहाय, दा बेखौ बयबो मिन्थियो आरो बयबो बेनि सोमोन्दै हयथ' गोबांथार भिडिअसफोर बा बेनि माखासे लिंक्सफोरनि थ्रुयै नोंथांमोना गोबां इनफरमेसन दङ जानांगौ। बेनि गेजेराव हयथ' सोरबा बायदिया मोनथियाबो जानांगौ। स' आं बिथांमोननि थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों। स' दिनै मानगोनां हितेश बसुमतारी बिथां सारा राकेश रामसियारि बड'लेण्ड बुब्लिनि एडिटर इन चिफ आरो अनार बिथांजोंहाय जेब्ला मोगा-मोगि लानायावहाय बे माखासे खोथा सोराङाव फैदों। बिथाङा सोंथि खालामदोंमोन जितु माखासे जोंनि बिटिआर एकर्डनि जितु थामथि गोरोबथानि थ्रुयै गोबांथार गामि सोसननाय जागासिनो दं सानजाहा अदालगुरि, धेमाजि, सनितपुर ओरैहाय लानानैहाय। बे बेलायावहाय सोंथि खालामनायनि फिननायखौहाय जोंहा मानगोनां हितेश बसुमतारी सारा माखासे बिटिसि एकर्डनि एग्रिमेन्टनि
दफाफोरावहाय जि मेनसन दङ बेखौ बिथाङा फोरमायनो नाजादों दा बेनि गेजेरजोंनो आङो बेखौ स्पष्ट खालामनो लुगैदों बिटिसि एकर्डनि जितु इनक्लुजननि जितु बिटिसि एकर्डनि सिगां जोंनावहाय मा दङमोन बेखौ आं नोंथांमोननो बुंनो सानो बिटिसि एकर्डनि सिगां जोङो कमप्लिटलि काउन्सिल हिसाबै जोंहा एকক सिनायथि गैयामोन बिएसि दंमोन माखासे अट'नमास काउन्सिल जेरावहाय जोंना बाउन्ड्रि डिमार्केशना बै समाव फुलफिल जायाखैमोन स' बिटिसि एकर्डनि थ्रुयै बे जितु बाउन्ड्रि जोंनि काउन्सिलनि जितु जग्राफिकेल जितु बाउन्ड्रि बेयो कनफार्म जानानै फैदोंमोन आरो बे बेलायाव माखासे गामि सोसननाय जादोंमोन स' बे इन नाम्बार जुदि आङो बुङोब्ला 3082 भिलेजेसआ बिटिसि एकर्डनि दफानि थ्रुयै इनक्लुजन जादोंमोन बे जुदि कम्पेयार खालामनो थाङोब्ला बिटिआर एकर्डनि जितु 60 भिलेजेस इनक्लुजननि बाथ्रा बुंबाय थादों बा बेनि बागै गोबां सावरायनाय जादों स' बेनि कम्पेरिजन खालामथावना नङा जिहेतु जोङो जिर'निफ्राय स्टार्ट खालामदों होननानै जों बयबो मिथियो 2003 मायथाइ सननिफ्रायसो जोंनि बिटिसि एडमिनिस्ट्रेशना फुल्लि फांसनेबल जादोंमोन आरो दिनैसिम बेयो सोलिगासिनो दङ बिदिनो थेव बिटिआर एकर्ड जाब्लाबो दिनैसिम बे बिटिसिनि एडमिनिस्ट्रेटिभखौनो दिनैसिम एडमिनिस्ट्रेशननि थ्रुयैनो दिनै बे सालायजागासिनो दं 3082 भिलेजनि अनगायैबो 95 माखासे डिमान्डेड लिस्ट दंमोन बिएलटिनि एकर्डनि समावहाय बिथांमोना बे एग्रिमेन्टनि थ्रुयै बेखौहाय डिमान्ड खालामदों जे 95 अगेन रेभिनिउ भिलेजेस आरो माखासे आरसि एफआरसि रिजार्भ फरेस्ट आरो रेभिनिउ भिलेजेस आरो माखासे सब भिलेजेसफोर इनक्लुड खालामनायनि बेवहाय बिथांमोना कमिटमेन्ट होदोंमोन स' बे दिनैसिम हयथ' मोनफा मोनफा दफाफोरा मावफुं जादोंबो आरो माखासे दफाफोरा दिनैसिम मावफुं जायाखै जिहेतु थामथि गोरोबथा अलरेडि जाफैबाय दा बेनि समावनो बिटिआर एकर्ड जानाय लोगो लोगो फिन खनसे दा बे बिटिआर एकर्डनि दारैनो माखासे बिटिसि एकर्डनि माखासे दफाफोरखौहाय बेवहाय रिमडिफिकेसन खालामनायबो जादों बेखौबो जोङो मोननै गोरोबथानि मेमरेन्डाम सेटेलमेन्टखौ नायोब्ला जों बेवहाय बुजिनानै मोनो दा 95 भिलेजेसआवहाय मा गामि दंमोन बेखौ आङो जुदि फारि फारि बुंलांनांगौबा भिडिअआ जोबोद गोलाव जालांगोन एन्ड नोंथांमोनाबो बर जागोन बेनिखायनो आं बेखौहाय नोंथांमोननि रिकुवेस्टजोंहाय नेक्स्ट भिडिअफोरावहाय लाबोनो नाजागोन दा जेन हक बिटिसि एकर्डनि 9थि फारिनि माखासे जितु दफा दंमोन बेखौहाय आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों बेनो जाहैबाय ग्रेन्ट अफ एसटि स्टेटास टु बड' कचारिस ना बबेनि अफ कार्बि आंलं आरो एनसि हिल्सनि जेरावनाखि कार्बि आंलं आरो एनसि हिल्सआवहाय जोंनि बड' कचारि कमिउनिटिनि जोंनि फेमिलिफोरा थायो बै ओनसोलफोरावहाय बिथांमोननि जि एसटि स्टेटासनि मोन्थाय कार्बि आंलं आरो एनसि हिल्स बे ओनसोलनि बिथांमोननि थाखाय एसटि स्टेटासखौहाय होगोन होननानैहाय बे एग्रिमेन्टनि थ्रुयै बुंनाय जादोंमोन आरो गुथि फारियावहाय 9th नम्बर जितु दफा दङ बेवहाय डेभेलपमेन्ट अफ बड' लेंगुवेज बे जोबोद गोनांथार जिहेतु गोबांथार जोङो नुबाय थायो डिबेट जानाय ना 8th सिडिउलाव जोंनि बड' लेंगुवेजखौहाय सोसननाया बे बिटिसि एकर्डनि थ्रुयै फुलफिल जादोंमोन बेखौ रायजो राजा नोंथांमोना मिथिनाया गोनां आरो जिहेतु बेवहाय बुंदों स्पष्टयै बिटिसि एकर्ड जितु 2003 सननि मायथाइयाव जे जादोंमोन बेवहाय स्पष्ट रोखा लिरनाय दङ जे 2003 निफ्राय जितु जोंनि बड' लेंगुवेजखौहाय मोनसे जोंनि बिटिसि ओनसोलावथ' बे अफिसियेल लेंगुवेज हिसाबै फोसावजाखादोंमोन लोगोसेनो बेवहाय माखासे जोंनि आसामनि जितु स्टेट लेंगुवेज दङ एसामिस आरो इंलिसखौबो अफिसियेल लेंगुवेज हिसाबै बाहायजागोन होननानैहाय प्रप'ज खालामनाय दङमोन बाट फार्स्ट प्रायरिटि अफिसियेल लेंगुवेज हिसाबै बड'खौहाय होनाय जादोंमोन 8th सिडिउलाव बोरै हाबनाय बोरै हाबाखै बेखौ नोंथांमोना क्लियार जानो हाबाय लोगोसेनो एनेक्सा 3 नि माखासे जितु साबजेक्ट्सफोर दङ डिपार्टमेन्ट्सफोर जोंनो होनाय जादोंमोन काउन्सिल जेब्ला जोंनो होयो स' बेवहाय 40 डिपार्टमेन्ट्स जोंनो बिटिसिनो हेन्डअभार खालामनाय जायो स' बेवहाय फारि फारियै जुदि बुंनो थाङोब्ला बेबो गोबां सम लागोन जितु 40था डिपार्टमेन्ट्स जितु गोबांथार जोङो खोनाबाय थायो 16था डिपार्टमेन्ट्सफोरा स्टेटआ लांफिनबाय होननाय बाथ्राया स' बेयावनो
बेनि गेजेरावनो आरो बिटिसि कर्टनि दारैनो जोंनो माखासे साख्रि थिसनथाइ होनायनि मोन्थायखौबो बे बिटिसि कर्टनि दारैनो गावनि निजा मोनसे सेलेक्शन बोर्ड बानायनानैहाय थिसनथाइ होनो हागोन होननानै बे रोखा लिरनाय दङ। दा बे बोसोरथामा जोंनि बिटिसिनिफ्रायहाय स्टेटआ लांफिन जानायखौबो जों नुदोंमोन। बाट फाइनालि बे सिएसपि बर्डआ नैबे थांनाय बोसोरनिफ्रायहाय फिन खनसे आरो बेखौ लाबोफिननाय जाबाय आरो जायनि जाहोनाव जों दिनै नुदों नैबे एट द लास्ट मोमेन्ट होनब्लाबो जोबोद इम्परटेन्ट माखासे जबनि भेकेन्सिसफोरखौबो दिनै जोबथा मुहुर्तबाबो जोङो दिनै नुनो मोनबाय। स' बे मोनसे मोजां खौरां होननानै बुंगोन। स' बे सिएसपि बर्डखौहाय सेन्ट्रेल सेलेक्शन बोर्ड जिथु नोंथांमोना बयबो साख्रि थिसनथाइ बिलाइ जेला गथायनो थांदोंमोन नोंथांमोना नुबाय जानांगौ। स' बे बोसोरथामनि थाखाय जोंनि बिटिसिनि बाहाय गोमानानै दंमोन। दा बेखौ फिन खनसे आरो दाफिननाय जाबाय। सेकेन्ड नाम्बार पइन्ट जिथु आङो नोंथांमोननो फार्स्ट इन्ट्र'आवहाय होदोंमोन जिथु थांनायनि जिथु बाथ्रा हितेश बसुमतारी सार बिथाङा जे फोरमायदों गावनि बे मोनथाम पार्ट जिथु आं भिडिअ होदों बेवहाय बिथाङा बुंदों स्पस्तयै साबधान जा बर' माहारिनि बयबो दिनै जोङो साबधान बेनि थाखायनो जानो गोनांगौ जिथु जोङो 6 शेड्युलनि माखासे जिथु जोंनि संबिधानिक अधिकार दङ बेखौहाय दिनै जोङो प्रिजार्भ लाखिनो हादोंमोन। नाथाय दिनैनि समावहाय जिहेतु सेन्ट्रेल दोलोनि गोहो आरो बिथांमोननि प्लान एन्ड पलिसिफोरजों जोङो गोबांथार अवेर नङा जायनि जाहोनाव जोङो दिनै पलिटिकेलि आरो बुङोब्ला जोङो हारि हिसाबै मोनसे खौसे गैयैनि जाहोनाव जों बेफोरखौहाय माब्लाबा नङा माब्लाबा मोनसे समावहाय खोमाना लानो गोनां जागोन नामा बेबायदि सन्देह दिनै जागासिनो दं। जिहेतु बिथांमोननि जेखिनि प्लान पलिसिसफोर बे बिराद बाख्नायथावना नङा। जिहेतु जों दिनैनि समावहाय जोंनि थासारिखौ नायनानै जों बुजिना मोनो बिटिसिखौहाय स्क्रेप खालामनाय माने आल्टिमेटलि बिटिआरआबो बेवहाय मैल्य थाहैनाय नङा। जिहेतु जोंनि एडमिनिस्ट्रेटिभनि खुंथाय गोहोआनो निर्भर जानानै दङ बिटिसि कर्टनि दारैनो। स' बेनिखायनो जिहेतु फैबाय थानाय समावहाय जोङो पलिटिकेलि जुदि स्ट्रं जानो हायोबा बेवहाय जोंहा गोबांथार बेनिफिट्स दङ। जेरैहाय हितेश सार बिथाङा बुंनाय बायदि 15था जुदि जोङो बिधान सभा MLA सिट्सखौहाय जोंनियावहाय एक्सटेनसन खालामनो थांगासिनो दङ 12निफ्राय 15। स' बे 15थाखौ जुदि जोङो खौसेथिनि गेजेरजोंहाय रिजनेल पार्टिनि थ्रुयैनो जों बेखौ हल्ड खालामनो हायोब्ला जोङो स्टेटआव डिमान्डेबल जायो। जेरावनाखि सरकार दानायाव बिथांमोनखौ स्टेटआव जोङो सहाय होनो हायो आरो बे सहाय होनायनि गेजेरजों गोबांथार जोङो डिमान्ड्सबो खालामनो हायो जायखौ बिथांमोना नेग'सिएसन खालामनानैहाय बेखौ फुलफिल खालामनो गोनांबो बाध्य खालामनो हायो। जेरै जोङो थांनाय 15 बोसोरनि बाथ्राखौ जों रायखाङो बेवहाय हाग्रामा महिलारि जोंहा बारग' एक्स चिफ बिथाङा बोरैहाय 15 बोसोर स्टेटआवहाय सरकार दानायाव मदद होबोदोंमोन। स' मदद होनायनि बिनिमयाव बिथाङा गोबांथार खामानिखौहाय गावनि खाबु लाबोनोबो हादोंमोन बेबो सैथो खोथा। आरो जों दिनै जिहेतु जिर'निफ्राय स्टार्ट खालामदोंमोन जों गोबांथार इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट जोंनि ओनसोलावहाय नुनो मोनो। जेरै जोङो एग्जाम्पल हिसाबै गोबांथार जोंनि इरिगेसननि खामानिफोरखौहाय बोरै मावफुंनो हानाय आरो दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनायावहाय बोरै स्टेटखौहाय प्रेसार होनो हानाय बेबायदियैनो गोबांथार इनफ्रास्ट्राक्चार जेरै कलेजफोरनि स्कुल बिल्डिंसफोरनि डेभेलपमेन्टनि खामानि र'ड्सफोरनि खामानि आरो ब्रिजेस दालांफोरनि खामानि गोबांथार बेबायदिनो माखासे भेन्चार स्कुल्सफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय लोगोसेनो गोबां साख्रि थिसनथाइ होनायाव आरो जोंनि जिथु गोग्लैसोना थानाय ओनसोल बिटिसिखौहाय दिनै महर गोनां बानायनो हाबोदोंमोन। स' बेबायदि 15 बोसोरावहाय मा मावदों मा मावाखै बेखौ मोनसे भिडिअनि गेजेरजोंहाय बुंनो थाङोब्ला बे जोबोद खस्थ' मोनसे भिडिअनि गेजेरजों बेखौहाय फोरमायजोबनो हानाय नङा। बे जोबोद गोलाव मोनसे जिथु 15 बोसोरनि जारिमिन बेवहाय सिखोमानानै दङ। स' बेखौ बे 10-15 मिनिटनि भिडिअआवहाय फोजोबनो हानाय नङा। थार्डलि रिजनेल पार्टिनि गोनांथिया जोंनो मानो नांगौ? रिजनेलिजम सेन्टिमेन्टआनो आलादाखा। जोंनि जिथु आन्दलन खालामनायानो बे गासिबो रिजनेलिजमनि सेन्टिमेन्टनि थ्रुयैनो थांनाय। जितु जोंनि हारि मोनसे हारिनि थांना थानायनि थाखाय जोङो बेखौ नांबोदोंमोन। जायनि जाहोनाव दिनै पलिटिकेलि बेखौ साननो थाङोब्ला बयबो बेनि गेजेरजोंहाय बेनिफिटखौ मोनो आरो पलिटिकेलि जों बेखौहाय बिथांमोननो बेनिफिटखौबो होनांगोन। बाट एज आ हारि हिसाबै जुदि जोङो साननो थाङोब्ला बेवहाय जोङो जोंनि डमिनेन्सखौहाय एसेब्लाबो जोङो प्रायरिटि गोनां। जितु जों बेवहाय गोबांथार सेक्रिफाइसेस खालामदों आरो बेखौ जागायजेनदोंबो बे हिसाबै जोंहा बेवहाय एसे
माबा मोनसेबा जों रिजनेल पार्टिया गोनांथिया बेनो रिजनेल पार्टिनि गोनांथिया बेनो जे जोङो गावनि ओनसोलनि रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय अभाब अभिजुग आरो गोबांथार जोंनि एरियानि सिन्था खालामनो हायो आरो जोंनि रायजो राजानि जिथु अभाब बेफोरखौहाय खोनासंनायनि गेजेरजों आरो मा नांगौ मा नाङा बोरैहाय मावनांगौ बोरैहाय मावनाङा बेखौ साबसिन रिजनेल पार्टिनि अनगा आरो रावबो बुजिनो हानाय नङा जिथु रिजनेल पार्टिया मोनसे डाइरेक्ट सिस्टेमाव खामानि मावो पाब्लिक टु नोंनि रिप्रेजेन्टेटिभ जायखौ नों सायख'यो सेन्ट्रेल पार्टि बा जोङो बेनि सायाव जुदि थाङोब्ला जोंना दैदेनगिरिनि सायाव दैदेनगिरि आरो गोबांथार माखासे हाइ कमान्डनि अर्डार लानो गोनां जायो जेरावनाखि बेयो खामानि मावनायहाय एसे डिलेबो जायो बा गोबाव सम लायो आरो माब्लाबा बे इगनरबो खालामनो जानाय जिहेतु बिथांमोनाबो गाव साननाय बायदि हायर अथरिटियाबो गाव साननाय बायदि मावनो हाया मानोना बिथांनि सायाव आरो हायर अथरिटि थाबावो स' बेनो माखासे डिमेरिट्सआ जिहेतु सेन्ट्रेल गभर्नमेन्टजोंहाय जोंनि जितु रिजनेलनि आपलिफ्टमेन्टनि जितु खामानि बेफोर फुलफिल जाजोबनायखौ जोङो गोबांथार जोंनि भारत हादरावनो जों बेखौ नुनो मोनो एन्ड बाइ इलेक्सन जिहेतु चिरां सिडली समस्तियाव जागासिनो दं बेयो रोखा होननानै बुंदों इलेक्सनावहाय आरो हितेश बसुमतारी सारा मोनसे खोथा स्पष्ट बुंदों जे बिसायख'थिनि समावहाय बा बेनि फोसावदिं मेलावहाय रावबो गावनि पार्टिखौहाय जेनगोन होननानै बुंखाया बेबो स्पष्ट दा बेनि गेजेराव बिथाङा माखासे फर्मुला होनदों बा बेनि एग्जाम्पलफोरखौ बिथाङा फोरमायथिदों जे थांनाय बिटिसि इलेक्सनावहाय निसिमा आरो बिदिनो बायदि बायदि निसिमा सिडली बेफोरबायदि समस्तिफोरावहाय 7था समस्तियावहाय चिरां जिल्लायावहाय मोनबाखौहाय बिपिएफआ लानो हादोंमोन स' बेनि माखासे रिजाल्ट्सफोरखौ नायनानैहाय फिन खनसे पार्लियामेन्ट इलेक्सनावहाय गोबांथार भट मार्जिनजों फाइट होदोंमोन इउपिपिएल पार्टिखौहाय जिहेतु बिथांमोननि पार्टि एनडिए एलायन्स दंमोनब्लाबो अनलि एराउन्ड 7,000नि मार्जिनजोंहाय बिथांमोना भटखौ मोननो हादोंमोन बाट बेनि गेजेरावनो माखासेया बिटिसिनि बाहेरानि बिटिसि बाहेरानि एरियाबो दंमोन स' बेनि थाखाय बिथांमोना बेखिनिखौ मोनदों होननानै फोरमायदों दा बे केलकुलेसना बेसेबां साक्सेसफुल जागोन जों बेखौ समखौ नेनांगोन नाथाय बिथांनि जि फोरमायनाय बाथ्रा बेफोर थारैनो सैथो जागोन ना जाया बेखौ जोङो समखौ नेनांगोन आरो रायजो राजाफोरनि चयसनि सायाव बे डिपेन्ड खालामगोन स' रायजो नोंथांमोन आङो सुंद'यैब्लाबो नोंथांमोननो सरासनस्रायै माखासे पइन्ट्सफोरखौहाय नैबे भिडिअनि गेजेरजों दिनै फंनैसो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै बे भिडिअखौ लाबोनाय जादोंमोन आरो आसा खालामदों नोंथांमोना एसेब्लाबो हमदांना मोनदों आरो जुदि बेनिख्रुइ आरो बांसिन डिटेल्स नांबावगौब्ला नोंथांमोना प्लिज कमेन्ट्स खालामना फोरमायहर आङो बेनिफ्राय आरो मोनफा मोनफा टपिक्सनि सायावहाय नोंथांमोननि कमेन्ट्सनि फारसे भिडिअखौहाय बानायनो नाजागोन स' बे भिडिअनि गेजेराव माबाफोर गोरोन्थि जालांबायबा आसा खालामदों नोंथांमोना निमाहा होगोन लोगो मोनसिगोन नोंथांमोनजों नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन